बांलादेशनि ढाका नोगोराव रन्जन दैमारिया हमजायो। खास्रि बिस्रि आथिं आखाइ खाख्रबजानानै नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायहरनाय थानांगोन होमबासो जों सुथुरनि हेंथायै जों गसंथेनो हागोन। बेनिखायनो जायफोर बिथांमोना साइथिंनि ट्रेकआव जिरायना दं बे साइथिंआव बिथांमोना जाहाथे बिनिफ्राय सिखारनांगौ। आरो मोनसे खावलायनाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउनाइटेड एक्स एनडिपि फार्मनि जानानै दिनैनि बे जों सुबुं गौमा हाबाफारिखौ लादोंमोन। दा बे लानाय हाबाफारिया जोंहा 11 बाजिनि गेजेरजोंनो जोंनि दिनैनि बे हाबाफारिखौ जों दैदेनलांसिगोन। बेनि थाखायनो जों उदालगुरि इउनाइटेड एक्स एनडिपि फार्मनि जानानै मोनफ्रोमबो संगठनखौ जोङो सन्मान सहकारै लाइजामनि गेजेरजों हांख्रायहरदोंमोन। जाय बिथांमोना जुदि बबेबा खना खना दङबा नैबे राइट एन्ड लेफ्ट साइडआव चेयार बनाय दङ, बे चेयार बनायाव जिरायफैनो थाखाय जों गुरै खावलायनाय थाबाय। एनडिपिआ जोनोम जादोंमोन हाथियारनि हेफाजाबजों गोलाव सम सोमावसारनायनि उनाव 27 जानुवारि 2020 मायथाइयाव बिटिआर रेकर्ड खालामखांनायनि उनाव बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबनानै दोनदों। बेखायनो बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ होननानै जों गोबांबार जोङो मेम'रेन्डाम सावरायनायनि गेजेरजों जों बुंबाय थादोंमोन, नाथाय बिथांमोना जेबो खामानिखौ जोंनो मावना होनो हादिया। बेखायनो दिनैनि बे जों दसेनि उनावनो जोंनि माननि लासि गाहाय लासि बिथांमोनखौ जों हांख्रायना लाबोदों। बिथांमोना नुजाथि फैबाय। दसे उनावनो जों दिनैनि सुबुं गौमानि मेन बा गुबै हाबाफारिखौ जों बेखेवसिगोन। बेखायनो नोंथांमोना बबेबा खना खनला थायालासिनो नोंथांमोना नैबे सुबुं गौमा जानाय थिलियाव नुजाथिफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। दसे जों सावथि होगोन। रायजो राजा नोंथांमोना अननानै दसे गसं, मानोना जोंहा समा जाबाय। बे 32 गोलाव बोसोर रन्जन दैमारिनि सारनि दैदेननायाव जि हाथियारनि समाव सारनाय जादोंमोन, बे समाव सारनायाव नोंथांमोनाबो जेनाखै, जोंबो जेनाखै। बेखायनो जों दसे सावथि होनो जाहाथे दिल्ली दिसपुरा जोंनि हरफिफारियाव खोनासं। We want justice. We want justice. जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारि। We want रन्जन दैमारि। We want दिया नामरा। We want दिया नामरा। We want दिया नामरा। We want justice.
justice. Justice. We want justice. Justice. We want justice. Justice. Ranjan Memorial long live. Long live. Long live. DR Nabla long live. Long live. Long live. Ranjan Memorial Mukti Diop. Mukti Diop. Mukti Diop. Ranjan Memorial Mukti Diop. Mukti Diop. Mukti Diop. Ranjan Memorial Mukti Diop. Mukti Diop. Mukti Diop. Ranjan Memorial Mukti. Justice. We want peace. Yes. Relation. You're not bad in it. Relation. Without somebody, no peace. No peace. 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 No rest. No rest, no rest. No rest. Mukti nale hantinai. Mukti nale hantinai. Mukti nale hantinai. Without somebody, no peace. हामबायसै बयखौबो जिरायनाय खावलायनाय थाबाय जिरायदो रायजोफोर मानगोनां मोनसे मिथिसारनाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउनाइटेड एक्शन डेभि फार्मनि जानानै दिनैनि बे जों सुबुं गौमा हाबाफारिखौ लादोंमोन बेनि गेजेराव जोङो जोंनि बे फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन मेम'रियेल सारखौ लोब्बा लाखिनानै दिनैनि बे सुबुं गौमाखौ जों लिंथुमनाय जादों बेनिखायनो लामा सामा थायालाबायनो गासैबो नैबे फिल्डआव नुजाथिनो थाखाय रायजो राजाखौ गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि बिथांमोननि थाखायनो जोङो बिथांमोननि न'खरा जाहाथे अनसुंथाइ मोननानै इसेबाबो बर' जाथि हिसाबै सासे व्यक्ति हिसाबै थांना थानो हायो फैनाय दाबिखौ लाफानाय जादों जों 11 बाजिनायनि उनावनो लोगो लोगोनो जों जोंनि गाहाय आलासिफोरा बिबुंथि लाखिगोन हेफाजाब होलांबाय थानांगोन मानो होनबा 32 बोसोर बे एनडिपिनि हादरनि समाव साननायजोंसो दिनै बर' जाथि हिसाबै थांनानै थानो हादों आरो बुहुमाव बर'फोरा नंगौ मोनसे गिदिर जाथि होननानै सिनायथि मोनदों